मिया नो आं खोनाखा जे अम्पिओ कायसा दुर्घटना ओंखारनाय बेलाय खामो खाबो दुखु नांगौ साक बाय साक मतिं लायमेन बेलाय जायाख्लायो जे थै यरनाय बो आनि बुकुं बारानो जारा खायनाय बो आनि बुकुं बारानो सिनि मेसेज दङ आं आगि माने कয়েকদিন सिगाङाव आं बुबाग्रा न'जो थाङै आं मेसेज दिखासे साक बाय साक मति तांलायसिं बुट फायनाय बुट थानाय কিন্তু যারা थै यरखा बो आनि ताखुंनो যারা बुनाय बो आनि ताखुंनो ताखुक बाय ताखुक थै यरलायले मोचालायले खाजाम ताखुक थै बुकसो आबाय मगन आं नायो जे साक बाय साक थै ता यरदि जों इलेक्शन फायनाय इलेक्शन थानाय बो जितिनाय बो हारिनाय मो तंनाय नमु आबायनि बागैनो आं जत्त जे त्रिपुरा हास्तिनि जत्त लोकरं थां आं कय पिसफुल तन्दी जत्तनो थानजाखाय तंदी जत्तनो बायचारिका हामखाय तंदी किन्तु मति जे अम्पिओ घटना माने बेले खावा एकदम दुख नांगौ मिया आं फायगामो किन्तु मिया हरनि बागै आं फायमालिया जत्त सारा त्रिपुरा राज्योनो सिनि मिया बिजय मिছিল लास्ट बिजय मिছিল तंमाने आं खोनाखा जे अम्पि हाय जागारगो बेलायनो सिनि যারা চিনি বিজেপিनि कार्यकर्ता त्रिपुरा मथानि ताखुक संबाय बुजागै थै यरै चाचार रंखा म खोनागै आं तंमालिया हायबनो दिनै आं এই फुंनि सिमिनो आं साइतखा गानि सिकिउरिटि फायका फायमा परे आं दिनै सिनि एसडिपि साइब संगै मालायखा ओसि संगै मालायखा किन्तु बरबो स्टेप का हामनो नाखा जदिनि स्टेप का हामनाय आंखाय तेबो चिनि ओ जागा चिनि ताखुक बाय ताखुक जों थैलायकेमो बरक टाइमलि करा एक्शन नामा बागै दिनै कुन अंलिया बान्चिखा जों साक बाय साक जों बान्चि लायखा आगामी दिनो मति तांथुं आं मेसेज रो जे साक बाय साक मति तांलायदि पार्टी फायनाय थानाय इलेक्शन फायनाय थानाय किन्तु साक बाय साक जारो थै यरनाय बुनाय बसिनि ताखुंनो बुजांना बसिनि ताखुंनो तामो लाबुंखा हा तामो लाबुंखा सादि नरनो जारो मीडिया ताखुंनो सादि mang ang message rinai je muti stop khaidi sak by sak muti joton bondo khai party khatabo jibiyo refer khaijak onek injur kabang no injur ungjak mo sawila kore muti tang situng jang khangkha bondo khaibisi khajang takok te buk hamba